बिटिआर सुक्तिनि दफाफोरा मावफिनजानाय नंला। चिरांनि रौमारियाव नेरिम नर्थ इस्टार्न रिजनल इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइंस बे लिरनाय दंमोन बिटिआर सुक्तियाव। जुदि बिटिआर सुक्तिया 82% दिनैनि तारिखाव जुदि जाखाबायब्ला होमबालाय एनआईटी जानो गोनाङा जाला बे, अर्गानिक इउनिभार्सिटि जानो गोनाङा जाला बियो, स्पर्ट्स इउनिभार्सिटि जानो गोनाङा जानाय नंला। 6.3 दफायाव इडुकेसनेल माखासे माने माबाफोरखौ लिरदोंमोन बिथांमोना, मोनफ्रोमबो भेन्सार स्कुला प्रभिन्सियेलाइज जागोन, होमबालाय बेफोरबो जानाय नंला। सेन्ट्रेल स्कुल मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव एडिशनेल नवोदय स्कुल जागोन होननानै लिरनाय दंमोन, बेफोरबो जानाय नंला। साइ सेन्टार स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डियानि आन्डारावहाय साइ सेन्टार गायसननो गोनांमोन, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै माने कालचारेल कमप्लेक्स गायसननो गोनांमोन। होमबा बेफोरो दिनै 82% जाखाबायनो जुदि फोसावदोंब्ला माने फैबाय थानाय समाव आरो जेबो मावनो गोनां गैला, जों बेखौसो बुजिदों। चिरां जिल्ला बिपिएफ आरो लाइमोन आइजो जथायै मावफारिया जथुम जालांबाय, बाहागो लादोंमोन, मा फोरमायगोन? दिनै चिरां जिल्लानि सिङाव 13 चिरां बे समस्थियावहाय जोंनि इउथ बिपिएफ, वमेन बिपिएफ आरो बिएसइउनि जथायै मोनसे मेल जादोंमोन। आरो बे मेलाव चिरां 13 चिराङाव जेसेबांखिनि प्राइमारि कमिटिफोर दङ मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय जोंनि वार्कारफ्रा फैनानै बाहागो लादों। आरो फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल इलेक्सनाव जोङो माबोरै खामानि मावनांगौ, देरहानायनि माखासे प्लेन पलिसि, जोंनि पार्टिनि माखासे खोथाफोरखौ बावहाय जोङो गुवार रोखोमै सावरायनाय जादों। 13 चिराङा बिपिएफनि खामोन, बिपिएफआनो देरहाखादोंमोन थांनाय 2020 सनाव। आरो फैबाय थानाय समाव 13 चिराङावहाय जोङो बांसिन बुरजा भट मोननानै जोंहा एमसिएलए देरहागोना दिनै 100% क्लियार जाबाय। आरो जोंनि बिपिएफनि वार्कारफोरा ओरैबायदि मोनसे हाई माने कनफिडेन्सआव दङ, जोङो 13 चिरांखौ फिन बिपिएफआनो बिराद बुरजा भट लानानै देरहाफैगोना। दिनैनि मेलनि गेजेरजों जोङो मोनसे स्पष्ट माने कनफिडेन्स लेभेला जोंना बांबाय आरोखि। बेवहाय मिरुनि नखर मन्थ्रिया बाहागो लानानै बिटिआर गोरोबथानि 89% मावफुंजाबाय होननानै बुंदों, बे बेलायावहाय मा फोरमायगोन? जोंथ' माने 82% माने जाबायब्लाथ' जिबानो जाला बियो। जुदि बिटिआर सुक्तिया 82% दिनैनि तारिखाव जुदि जाखाबायब्ला होमबालाय एनआईटी जानो गोनाङा जाला बे, अर्गानिक इउनिभार्सिटि जानो गोनाङा जाला बियो, स्पर्ट्स इउनिभार्सिटि जानो गोनाङा जानाय नंला। एग्रिकालचार इउनिभार्सिटि चिराङावहाय, चिरांनि रौमारियाव नेरिम नर्थ इस्टार्न रिजनल इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइंस बे लिरनाय दंमोन बिटिआर सुक्तियाव। 6.3 दफायाव इडुकेसनेल माखासे माने माबाफोरखौ लिरदोंमोन बिथांमोना, मोनफ्रोमबो भेन्सार स्कुला प्रभिन्सियेलाइज जागोन, होमबालाय बेफोरबो जानाय नंला। सेन्ट्रेल स्कुल मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव एडिशनेल नवोदय स्कुल जागोन होननानै लिरनाय दंमोन, बेफोरबो जानाय नंला। साइ सेन्टार स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डियानि आन्डारावहाय साइ सेन्टार गायसननो गोनांमोन, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै माने कालचारेल कमप्लेक्स गायसननो गोनांमोन। होमबा बेफोरो दिनै 82% जाखाबायनो जुदि फोसावदोंब्ला माने फैबाय थानाय समाव आरो जेबो मावनो गोनां गैला, जों बेखौसो बुजिदों। डेट मिन्स बेनि अर्थआव बेखौनो बुजायदों, आरोबाव बिटिआर सुक्तिया जानाय नंला, बिटिआर सुक्तिनि दफाफोरा मावफिनजानाय नंला, जों बेखौसो बुजिनानै लादों। आरो 2024 सननि 3 तारिख जानुवारियाव माने हम मिनिस्ट्रिनि माखासे सेक्रेटारि कमिशनारफोरनि गेजेराव जोंनि बिटिआरनि गभर्नमेन्ट लोगोसे आसाम गभर्नमेन्टनि गेजेराव मोनसे आल'सना जाखादोंमोन। बेनि माइनुट्सआ जोंनाव दं जे नैबे आं बुंलांनाय माखासे इन्स्टिटिउसनफोरखौ माने बिटिआरआव होनो हानाय नंला होननानै लिरखानाय दङ। दा बेनिखायनो जों सानदों आरोबाव बिटिआरआ माने मावनो गोनां बेबायदि गोदान इन्स्टिटिउसन जोङो जाबायदि आसा खालामदोंमोन बेबायदि दिनैनि तारिखाव मोनसेबो जानाय नंला। जिहेतु बिथांमोना मावखाबाय होनना साननानै लाबायबा मावैखौनो, दा माने गोदानै जेबो जानाय नंला आरो बेनि गेजेरजों। दा जोङो आसा खालामनोबो हाला, सरकाराबो जोबफैखाबाय प्रमद बर' बिथांनि खोथा होयै बुङैनो रायजोफोरखौ आसा होयैनो 5 बोसोरा दिनै माने कमप्लिट जाफैबाय, आरोबाव गोदानै जेबो मावनो हायाखिसै। परिबर्तननि मुङाव 2020 सनाव बिथांमोना रायजो राजानाव भट बिदोंमोन, ओरै खालामगोन बायदिसिना माने इन्स्टिटिउसननि खोथाफोरखौ बिथांमोना गावसोरनो बुंदोंमोन। खिन्थु दिनै जोङो प्रेक्टिकेलि नायबाय जे बिटिआर सुक्तिया दिनै माने बिग जिर' जाफैबाय। 60टा समस्ति दानाय, सिमा बारायनाय बे खामानिफ्राबो दिनै मोनसेबो मावफुंजादिया आरो। होमब्ला बिटिआर सुक्तियानो दिनै फ्लप मोनसे सुक्ति बायदि जाफैबाय आरो, जेबो जायाखिसै आरो बिथांमोना। दा बेनिखायनो जोङो नुबाय बे सुक्तिनि गेजेरजों बर' जाथिया जेबो लाब जायाखै। जादोंआ माने पावार दंखायोमोन, बिटिसि सुक्तिनि गेजेरजों फैखानाय 16टा डिपार्टमेन्टखौ गथायफिननाय, साख्रि होनो हानायनि गोहोआ गैला जोंहा, गोबां माने जोंहा लससो जादों। दा बेनिखायनो बिटिआर सुक्तिया बिटिसिनि गेजेरजों 6 सिडुलनि
जिखिनि जोङो पावार एन्ड फांसन मोनदोंमोन बेसो जोंहा माने उल्था माइनास उल्था जोंहा माने लस जाफैनायखौ जों नुदों आरो दिनै बेनिखायनो बिटिआर सुक्तिया मोनसे फ्लप सुक्ति माने जिर' जाफैबाय बेहाय जोंहा जेबो लाब जायाखै जाथि हिसाबै